Hello, my dear viewers. नोंथांमोननिसिम मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आङो सासे बिमायनि फिसाला बा आंनि फंबाय जायो। फंबायनि हाबायाव एटेन्ड जादोंमोन। बेवहायनो मोनसे गुसुं फिसा ब्लग भिडिअ आङो खालामदों आरो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। नायलांबाय थाबानो जाबाय आरो। मानोना जुलि होनो थाखाय बे न'निफ्राय जुलिनि सायाव आरोबाव जोङो आर'ज खालामबावगोन आरो बे आर'जनि उनाव बिमा बिफा आरो जेसेबां बिबथैफोर बिमायंफोर जेसेबां बिमादै जेसेबां जाथि गुस्थि साफ्रोमखौबो बिसोरो गोजोननाय लागोन। औ थ' बे समाव फै नोंसोर सानैनि बियो बेसेबां जानो हायो जानो बेनोबो नुदों समान दे गिदिर समान दे